गोजा थाङो ना इभेन्टआव अबाव बास थानायाव बेयाव खोमसि जायो लाइटखौलाय मानो होनना लादोंबा खोमसि नांगौबा थाथों लाइट नांगौ जायनिबा बिसोरनि चॉकलेट जाएगा टाइट कर रबर ठंडी कर दी ना Romeo basumataryy Hai Romeo basumataryy माब्रै खबरफ्रा रावबोआनो फैयाखैलै बिजि गोजा नामा गासिबो मोजां ना मोजाङानो जानांगौलै खबरफ्रा ओंखाम जाखांबाय नामा रमेश बसुमतारी थांबाय नामा रमेश बसुमतारी ओंख्रिखौ खोन्थाहरदो जाथ'वाखै बाजारावसो थांनो ओंखारदों बाजारावसो थांनो ओंखारदों नामा बहानिलै नोङो रमेश बसुमतारी
मा लायनो बाजारावलाय? दिनै मा बारलै? बेंटलनिसो नामा? बेंटल बाजार दं आरोना दिनै। रावबोआनो फैयालै मालाय सब बेस्थ' गोजा गावबागाव खामानियाव। आं बेरनो टाइम पास दसे ओंखारफैदों। गैया खामानि दं दसे। बाजार गैया आरोना दिनै माने खामानि दङ। दे सानै दं माथो कमेन्ट होलाय। सासेया नायगासिनोसो नामा? दे कमेन्ट हो दे सिनायनाय बायदि। रमेन बसुमतारी जोंहा लाइक होनांगोनलै। लाइभ फैया नामा नोङो रमेन बसुमतारी? एसे उनाव फैगोन दे। दे जागोन दे। लाइक होलांदे रमेन बसुमतारी जोंहा अननानै। लाइक थेंक इउ दे रमेन बसुमतारी थेंक इउ। दे हायोबा फैबानो जाबाय रमेन बसुमतारी दसे उनाव। रावबो फैयाखै माथो। सापर्ट लालायनो हागौमोन मानसिफोर फैबा। माइ उखैलै आदै? हेल'। बेग थांदोंमोनलै बेग थांनानै फैफिननो रोंफिनाखै आङो दासो रोंदों। दासो फैफिननो हादों। दावहारब्र' मा ओंख्रि जाखो? रुमाव दंलै दावहारब्र'। रुमाव उन्दुना दं आं।
बहानिमोनलै दावहारु नोङो खोन्थाहरलाय आं क'क्राझारनि क'क्राझारनिसो नामा बिराद गोजान जायोलै जोंनिफ्राय जोंना बिटिआरसो मा मावो दावहारु ब्र नोङो लाइभ होसोदोलै मानसिफोरा गासिबो राजु आदायाबो होदों लाइभ आं बिशाल शपिं मल अनलाइननि खामानियाव बिशाल शपिं मल बहा दं इलाय बिशाल शपिं मला बहा दं इयो खोनानाय मोनदों आं खोनानायालाय बेखौ बिशाल शपिं मलखौ रावबो फैथारलालै आं क'क्राझारावनो दं आं क'क्राझारावनो दं क'क्राझारावनो दं आरोना मा ओंख्रि जानायमोन दावहारु ब्र रावबो फैला माथो ना मा जाबावगोन नोंलाय मा खालामो आं बिदिनो कम्पानियाव खामानि मावोलै फिसा फेनला मेसिन सालायलाबायो कम्पानियाव दायो कारेन्ट थांना दङ बेनिखायनो गैथ'वा खामानिया दा कारेन्ट फैबा थांफिननांगोन आरोना अके ब्र थांसै नामा नोङो दावहारु ब्र थांबा जोंहा लाइक मोनसे होना गालांलै आं दहायनो थुना नायदों ब्र थेंकिउलै दावहारु ब्र जोंहा बिदिनो अनलायाबालाय सोरथो अनलायबावनोलै थेंकिउलै दावहारु ब्र
दहाय नों फार्स्ट टाइम लाइभ फैदोंमोन ना आंबो नटिफिकेसन नुदोंमोन नुनायालाय आङो डिउटियाव दंगासिनोमोन ना नायनो सोलाबासै दावहारुराव दे उनावहाय फैदो उनावहाय फैबाथाय थांगोन आंबो दहाय आं नुदोंमोन नटिफिकेसन थांनाय जायासै आरो एबार थांगोन दे नोङो होबाथाय सम मोनबानो थांगोन आं मा आजादिथार सोलोंदोंना गैला गारना हर ओके ब्रो ओके आंनाबो बावखायाखै मैयानिफ्रायसो फैजाखादों आंनाबो लाइभआ लाइभआनो मैयानिफ्रायसो फैजादों हराव दसे होबाय हराव दसे होनानै दा सम मोननायखाय फैदोंमोन आं रावबोआनो फैयाखै माथो बरगयारि आदा बरगयारि हेल' ब्र लाइक डान खालि लाइकल' होगोन दै डिउटियावसो दं दे ब्र जागोन दे बरगयारि ब्र जेबो नङा डिउटिबो दंबालाय आरो माथो खालामनो डिउटिखौथ' नागारनो हायाना थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय बरगयारि आदा दावहारु अफिसियेल टाइम मोनालै ब्र लाइभ होनो सम मोनाथ' आरो आंहाबो बिदिनो सम मोना बेनिखायनो आंबो मैया हरनि 10ता गाहामावसो होदोंमोन एसेनो दसेनो समखौनो मोना ओरैनो डिउटियानो 8टाफोराव सुटि जाखायो जानाय लोंनाय दुगैनाय मानायावनो समानो थांजोबखायो बरगयारि आदाया थांबाय नामा दावहारु ब्र दंना रावबो फैला माथो मा खालामबावनो कमल ब्लग फैदों आंहा हाय ब्र हाय माब्रै खबरफ्रा कमल ब्लग दे खोन्थाहरदो जोंहा जाखांबाय नामा ओंखामफोर मोजां दंना मोजाङानो जानांगौ ब्र जोंहा ब्रसो जागोन ना मा जागोन आंबो बारा मिथिलाना आं खामानि मावदों ब्र खामानि मावगासिनो नामा दावहारु ब्र नोङो बिजि नामा खामानि मावनायाव मा ओंख्रि जाबोखो जोंहा कमल ब्लगआ
जाबाय ब्र' मा ओंख्रि जाबोखो कमल ब्र' जोंहा मा ओंख्रि जाबोखो कमल ब्र' जोंहा माबा दंखायोना फ्रेन्ड दंखायोना जों ओं स्ट्राइक काउन्ट खालामदों आं ब्र' स्ट्राइक काउन्ट खालामदों दे काउन्ट खालामबाय था आरो इनभाइट दोनथ'यो नामा दावहारु ब्र'आ दे काउन्ट खालामबाय था दे दे जोंहा कमेन्ट खालाम दे सोर सोर फैदों जोंहा कमेन्ट होदे लोगोफोर जोंहा एनबि ब्लगआ फैलायबायलै हाय हेल' एनबि ब्लग माबोरै खबरफ्रा ओंखाम जाखांबायना एनबि ब्लग आं कलेजावसो दं कलेजाव थानानैबो लाइभआव फैदो नामा नोङो आंनि एग्जाम जासिगोन ना एनबि ब्लग नोंना ना सोलिगासिनो माबायदि रा खबरा सोरां बसुमतारी सोरां बसुमतारी ब्र आंना मोजाङानो खबरा मोजाङानो ओरैनो गोलांलाबायना दं आं कमल फ्रेन्ड खालामदो कमला थांबायसो नामाथाय दावहारु ब्र थाङाखैबा फ्रेन्ड खालामलायदो बड' अनसुलि हाय हेल' बड' अनसुलि जोंहा फैनायनि थाखाय थेंकिउलै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बड' अनसुलि मा ओंख्रि जाना फैखो खोन्थादो लोगो जादो अननानै बड' अनसुलि आंजों लोगो दंना गैया नोङो लोगो गैयाबा लोगो खालामगोन दे आं इकारि दावदै ओंख्रि आरोना गोथावआनो दे गोथावआनो मोनो आं बिदि ओंख्रिखौ कमल ब्लग दङनो ब्र जोंहा दावहारु ब्रजों फ्रेन्ड खालामलाय रेन्ज होनांगौ नामा दावहारु ब्र खोन्थालाय रेन्ज होनांगौबा रेन्ज होना होगोन आं
सोरां बसुमतारी थांबाय नामा? जोंहा एमबि ब्लगआ थांबाय नामा? मा जानानै रायलायगासिनो नोंलाय? गुजुनाय जागासिनोलै गगा मोननाया। नेट प्रब्लेम होदों ब्र'। नेट प्रब्लेम होगासिनो नामा नोंना? जेबो नङा दे। बिदिनो आरो नेटआलाय प्रब्लेम होबाय थायो एसे एनै। एसे बुंलाय ब्र'। दावहारु ब्र'। मा बुंनांगौ नै कमल ब्लगजों फ्रेन्ड खालामलायदो। ओमफ्राय बड' सानसुलियाबो थांबायसो नामाथाय? दावहारु ब्र' ब्लु नांगौ नामा नोंनो? औ कमल ब्लग र' दे आं होनबा ब्लु होनानै नोंनो। दे जाबाय दे खनसे कमेन्ट होना हो होमबा जाबाय दे। दावहारु ब्र' ओं ब्र'। दे फ्रेन्ड खालामलायबानो जाबाय गासैबो। होबोदों दे आङो। दावहारु ब्र'नोबो होबाय ब्लुखौ। सनाराम बसुमतारी ब्लग 10K। हेल' हाय हेल' गुड मर्निं ब्र'। मर्निं ब्र' मर्निं। सनाराम बसुमतारी थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। दे खबरफोरखौ खोन्थादो सनाराम बसुमतारी माबोरै? ओंखामफोर जाखांबाय दा? लाइक डान थेंक इउ सनाराम बसुमतारी थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। पुर्न हाजारि हेल' ब्र' खबर सबर बोरै? पुर्न हाजारि फैदो जोंहा। मोजां आंना खबरफ्रा मोजाङानो। नोंनालाय माबोरै? दावहारु ब्लग आं बिजिथ' ब्र'। बिजिथ'बा सोरजोंबा फ्रेन्ड खालामलायो नामा नोङो? दावहारु ब्र'। बुंहरलायबानो जाबाय बिजि होननानै। उनावहाय बेक हरलायनो हायो। पुर्न हाज'वारि दे कमेन्ट हो दे पुर्न हाज'वारि। र' डिउटि गैया नामा दिनै पुर्न हाज'वारि? जोंना के बड' फैदों हाय हेल' के बड'। बोरै खबरफ्रा? थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओंखामफोर जाखांबाय दा के बड'? के बड' मोजां दे। मोजाङानो जानांगौ खबरफ्रा। आंनाथ' एनिटाइम मोजाङानो जाबाय थाखायो खबरा। दे गाइसमोन लोगो गैयाब्ला लोगो जादो। जोंहा सनाराम बसुमतारिया होनदों लोगो गैयाबा लोगो जादोनो। लोगोफोर नोंसोर गासिबो लोगो जालायबानो जाबाय। ब्लु नांगौबा ब्लु होना होगोन आङो नोंसोरो डाइरेक्ट चेनेलाव थांनानै सोरखौ सापर्ट होनो गोसो होनो हागोन। सोरां बसुमतारी फैलायबाय जोंहा हाय हेल' सोरां बसुमतारी।
माब्रै खबरफ्रा? जोंहा पुर्ण हाजोआरि फैलायबाय। आंनिखौबो ब्लु खालामलाय। पुर्ण हाजोआरि दै, आं नोंनो ब्लु होगासिनो। नोङो सोरजों सापर्ट खालामलायनो गोसो सापर्ट खालामलायबानो जाबाय। दे खनसे मेसेज होना हो, कमेन्ट होना हो, ब्लु होबाय आङो। खामानि मावाखै ब्र'। खामानिया दंमोन, खामानियावनो दं आङो। खामानि मावाखै आङो दायो, कारेन्ट थांना दंमोन। जोंहा दावहारु ब्र' होनदों आंनिखौ फ्रेन्ड खालामलाय, आं बेक खालामगोन अल फ्रेन्ड। जोंहा दावहारु ब्र'आ एसे बिजिनो, माने बेनिखौ भिडिअखौ नायनानै कमेन्ट होना दोन आरोना, बेनिफ्राय बियो बेक हरगोननो आरो गासिनोबो, जाय लोगो गैया। सोरां बसुमतारी जोंहा मोजां होनना बुंहरदों। ओंखाम जाखांबाय नामा सोरां बसुमतारी? के बड' आं खालामबाय लाइक, राइट। जोंहा के बड'आ लाइकसो होखोना माखोथाय, राइट होनाया। सनाराम बसुमतारी ब्र'आ बुंहरदों दावहारु माबोरै दं? दावहारु ब्र'आ माबाफोर काउन्ट खालामगासिनो। दावहारु ब्र' नोंनाव सोंहरदों नै सनाराम बसुमतारीया। हेल' लोगोफोर सापर्ट खालामलाय। पुर्ण हाजोआरिया बुंहरदों जोंहा हेल' लोगोफोर सापर्ट खालामलाय। सापर्ट खालामलायबानो जाबाय। सोरां बसुमतारी जोंना जायाखै ब्र', नोंलाय? आंबो जाथ'वाखै, दसे उनाव जागोन र'। दसे उनाव जानोसै, लाइभ दोनबाथाय जानोसै आङो, दा जाथ'वाखै आरोना। पुर्ण हाजोआरि माबा सोरखौबा सापर्ट खालामनोब्ला बेयाव डाइरेक्ट माबानानै चेनेलाव थांनो हायो आरोना, डाइरेक्टनो थुनानै सोरखौ माबानो गोसो सापर्ट होनो गोसो। बेनिफ्राय नोङो कमेन्ट होना दोनबानो जाबाय, मालाय सबबो बेक हरफिनजोबगोन नोंनो। गासिबो बेक हरलायखायो, खालि भिडिअ नायनानै कमेन्ट होना दोनबानो जाबाय। मोजां सनाराम आं बिजिथ'। जोंहा दावहारुआ बुंहरदों सनाराम एसे बिजिनो आरोना जोंहा दावहारु ब्र'आ। बबेयाव दं नोंलाय? आङो तेलेंगानायाव दंलै सोरां ब्र' दायो, तेलेंगाना स्टेटआव दङ। जोंहा नैबे सोरां ब्र'आ माबानिनो आरोना, सोरां बसुमतारीया आंनिनो लोगो माने। सनाराम बसुमतारी ब्लग। दावहारु आंजों अलरेडि फ्रेन्ड दंखायो। दावहारु ब्र' अलरेडि फ्रेन्ड दंखायोनो नोंजों, नैबे जोंहा सनाराम बसुमतारीया। मा मावदों तेलेंगानायावलाय? बायदिसिना मावबाय जोंहा सोरां बसुमतारीया, आंनिनो लोगोखा आरोना। ओरैनो सोंहरदों इयो। सोरां बसुमतारी जोंहा लाइक होआखैबा लाइक होनायलै खनसे। जोंहा अननानै फैनायखिनिया गासिबो लाइक होना हो आरोना, सोरबाफोर होआखैबा। जोंहा पुर्णआ आंनो बैनाय, अबाव थांखो इयो बैनाया?
थांबाय नामा नै कमेन्ट हरदों हेल' लोगोफोर सोर दं आंनिखौबो सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालामगोन जोंहा पुर्नआ होनहरदों हेल' लोगोफोर सोर दं सापर्ट खालामनांगौनो माने बेबो सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरो ना होआखै ब्र जोंहा सोराङा बुंहरदों होआखै ब्र मानो होआखै होनांगौ गोदानफोरा आंनि सर्ट भिडिअखौ नायना कमेन्ट खालाम आं बेक खालामगोन दावहारु ब्र'आ बुंहरदों आरो ना गोदानफोरा माने दावहारु ब्र'नि सर्ट भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनांगौनो इयो बेक हरगोन आरो ना जोंहा सकिरा बड' फैदों हाय हेल' सकिरा बड' थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय थेंक इउ दे सकिरा बड' ओंखाम जाना फैबाय नामा माबोरै खबरफ्रा मोजांखादा दा पुर्न हाज'वारि थांबाय नामा आंनिखौ बेक हरासै मानो 100 जाबाय रावबो बेक होआखै आंखौ बेक हरासै मानो 100 जाबाय रावबो बेक खालामाखै सोरखौ होनखोथाय माबाया जोंहा सकेरा बड'आ आंनिखौ बेक होआसै होननानै ना आंखौसो होनदों नामा सकेरा बड' आरज चेनेल जोंहा हेल' आरज चेनेल आर'नाइ चेनेल थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय माबोरै खबरफ्रा आर'नाइ चेनेल मैना अफिसियेल जोंहा हाय हेल' फ्रेन्ड मोजां ना मोजाङानो मैना अफिसियेल आंना खबरा मोजाङानो नोंनालाय माबोरै ओंखामफोर जाखांबाय दा सकिरा बड'आ बुंहरदों आं साबसक्राइब खालामबाय 100 जननो नोङो 100 जननो साबसक्राइब खालामना होबाय आरो ना दायो नोंनो बेक हरफिनाखै नों कमेन्ट होजोबखादोंमोन दा गासिनोबो भिडिअफोराव कमेन्ट होदोंब्ला माने बर'नि लिरना होनांगौ आंनिखौबो नाय होननानै माने साबसक्राइबफोर लिरबाथाय उनाव आनसाबसक्राइब जाफिनो बिनिफ्राय नोङो बर'नि लिरना हो आरो ना बिदिनो आंनिखौबो नाय होननानै मैना अफिसियेल मोजां मोजाङानो जानांगौ दे मैना अफिसियेलखौथ' आं आब'सो होनना आब'सो होनबाय थायो आं सकिरा बड' आंहा गुटाल' मोनदों नोङो गुटाल' मोनदों आरो ना सकिरा बड' आंजों दंना गैया नोङो फ्रेन्ड आं नोंखौ नायाखैनो दंना गैयाथाय नोङो आंनि भिडिअ'आव खनसे कमेन्ट होना होलाय माबायाव आंनि भिडिअ'आव दै थांनानै आं दा लाइभखौ दोनबानो नोंनो आं बेक हरगोन आं गैयाब्ला आंजों फ्रेन्ड गैयाब्ला आं नोंनो बेक हरगोन आरो ना मैना अफिसियेल जाखांनामोन होनहरदों मैना अफिसियेला आं बारा बुजियासै पुर्न हाज'वारिया बुंहरदों जोंहा आर'नाइ चेनेल आंनिखौबो सापर्ट खालाम आंबो खालामगोन जोंहा पुर्न हाज'वारिया बुंहरदों आर'नाइ फ्रेन्ड नोंखौ सापर्ट खालामनो होदों बेनिफ्राय बेबो खालामगोन होनना बुंदों आरो ना सापर्ट खालामहैगोन होनदों थांथ'नोसै दे आगै खामानि दं दे आब' दे थांसैबालाय आरो लाइक होआखैबा लाइक होना थां आरो ना आब' मैना आब' खामानिखौबो गारजायाना जानला मोनला सनाराम बसुमतारिया बुंहरदों सकिरा बड' काम आंजों आं दानो सापर्ट खालामगोन बेक
गुबुन आइडिजों भिडिअ नायना खालाम। सकिराबो दं नोंखौ बुंहरदो नै माबाया सनारामा माने सापर्ट खालामनो होदो आरो ना ओमफ्राय इयो बेक खालामफिनगोन आरो गुबुन आइडिजों होनदों भिडिअ नायना। जोंहा सनाराम बसुमतारी ब्लु डन ब्लु होगासिनो दे सनाराम दे कमेन्ट होना होदो आं ब्लु होबाय। जोंहा अनसाय स्टेटास बर्डआव फैदों हाय बस आंहा दासो नुनो आरोना इयो दे थेंक इउ अनसाय बड' अनसाय स्टेटास जोंहा आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय थेंक इउ दै माइनाव अफिसियेल होबाय दे आगै थेंक इउ आब' थेंक इउ दै दा थांसै दा आब'आ दे खामानि दंबा थांथ'दो दे जेबो नङा। पुर्न हाज'वारि मयना अफिसियेल आंनिखौबो सापर्ट खालाम आंबो सापर्ट खालामगोन। पुर्न हाज'वारि मैना आब'आ थांसिन आरोना ओमफ्राय नोङो बेनि माबायाव थांनानै चेनेलाव थांनानै भिडिअ नायनानै कमेन्ट होना दोन बेनिफ्राय कमेन्ट होना दोनबा नोंनो इयो बेक हरफिनगोन आरोना जोंहा मैना आब'आ बेक हरफिनो। नोङो साबसक्राइब बायदिसिनाल' लिरनाङा खालि आंनिखौबो नाय बायदिसिना बिदि लिरना होबानो जाबाय नोंनो बेक हरफिनगोन इयो मैना आब'आ। सनाराम बसुमतारी ब्लग काम 11 आइडि से जोंहा सनाराम बसुमतारीनाव 11 आइडि दंनो सोरबाफोर सापर्ट खालामलायोब्ला काम होनना बुंदो। जोंहा सनाराम बसुमतारीनाव 11 आइडि दंनो। अनसाय स्टेटास सनाराम लोगो जादो दे जोंहा अनसाय स्टेटासा बुंहरदों सनाराम लोगो जादो दे लोगो खालामलायबानो जाबाय। एक टाइम आप बनाते हो क्या बस बनाता है। पुर्न हाज'वारि थांबाय नामा? पुर्न जादो दे लोगो होनना बुंहरदो जोंहा अनसाय स्टेटास बड'आ। पुर्न लोगो जानांगौनो नै अनसाय स्टेटास बड'जों। पुर्न हाज'वारिया आंनो बैनाय आरोना इयो गुबुनाव दंहैयो मानसिया बेनिफ्राय नोंसोर सापर्ट खालामलायबानो जाबाय। जोंहा नै दावहारु ब्र'आ फैफिनबाय मैना अफिसियेल आं खालामबाय। जोंहा मैना अफिसियेला थांबायसो नामाथाय दावहारु ब्र' थांनोसैसो होनदोंमोन इयो खामानि दं होननानै। ओमफ्राय कमेन्ट होना दोनलायबानो जाबाय। अनसाय आंजों अल्ड फ्रेन्ड खा ब्र' अनसाय स्टेटास बड' नोंजों सनारामा फ्रेन्ड दंखायोनो आरोना। पुर्न हाज'वारि आं सापर्ट खालामबायमोन चेक खालामलाय। पुर्न हाज'वारि नोंखौ सापर्ट खालामबायनो जोंहा सनाराम बसुमतारी ब्लगआ नोङो चेक खालामनो होदो आरोना चेक खालामना नायबानो जाबाय। मोजां होब्ला सनाराम माथो आंनि भिडिअ कमेन्ट नुथारा मोजां होमब्ला होनदो आरोना अनसाय स्टेटासा माने आंनि भिडिअ कमेन्ट नुथारा होनना बुंदो आरोना अनसाय स्टेटासा सनाराम ब्र'खौ। आंजोंबो सोरबा सोरबा गैयाब्ला खालामना होबानो जाबाय आंबो बेक हरफिनगोन। जोंहा सनाराम बसुमतारीया होनदों टाइम मोनथाराखैलै ब्र' दिनैसो एसे टाइम मोनदों दिनैसो एसे टाइम मोनदों जोंहा सनाराम ब्र'आ माने भिडिअ नायनो सम मोनाखै आरोना। पुर्न नों फ्रेन्ड खालामगासिनो दे
पुर्ण आं फ्रेन्ड खालामगासिनो दे जोंहा दावहारु ब्र'आ होनदों पुर्ण हाज'वारि नोंखौ फ्रेन्ड खालामगासिनो आरोना जोंहा दावहारु ब्र'आ कमेन्ट खालाम पुर्ण ब्र' पुर्ण हाज'वारि आंहाबो बारा सोलाबथारालै अनसाय स्टेटास बड'आ नुदों सोलाबाथ' आरो बयबो सोलाबालै ब्र' आंबो सोलाबानो खामानियावनो बिराद बेस्थ' जायो आं दा एसे दसेल' टाइम मोनदों बारा टाइमखौनो मोनाखै सनाराम बसुमतारी ब्लगआ बुंहरदों आइडि दंबावबा सापर्ट खालामनोसै दे अनसायखौ नुदों आरो ना माबा सनाराम बसुमतारीया आइडि दंबावोब्ला माने खालामबावनोसै दे अनसाय होनदों सापर्ट खालामबावनोसै होनदों अनसाय खालामलायनो खामानियावनो होनना बुंदों आरोना अनसाय स्टेटासआ खामानियावनो बाय दे ब्र'मोन आं थांथ'नोसै दे अनसाय स्टेटास थांसै नामा नोङो दे जेबो नङा खामानियाव दंब्ला थांबानो जाबाय दे जोंहा 6 जन दं दे कमेन्ट खालामलाय दे कमेन्ट खालामलाय सोर सोर दङ सापर्ट खालामहैलायदो नामा सोरबा सोरबा जोंहा पुर्ण हाज'वारि होनदों अनसाय स्टेटास बड' सापर्ट खालामना होबाय पुर्ण हाज'वारि जोंहा अनसाय स्टेटासआ बाय होनलांबायमोन आरोना थांसै होनदोंमोन ओमफ्राय नोङो कमेन्ट हरखादो दा कमेन्ट हरखादोंबा इयो बेक हरगोन आरोना अनसाय स्टेटासनो नोङो कमेन्ट होखादोंब्ला भिडिअ कमेन्ट होखादोंब्ला इयो बेक हरफिनगोन आरो जोंहा बेक हरफिनखायो गासिबो जोंहा दावहारुआ बुंहरदों पुर्ण आं फ्रेन्ड खालामबाय बेक खालामदो पुर्ण हाज'वारि नोंखौ जोंहा दावहारु ब्र'आ माबाबायनो आरोना सापर्ट होबायनो नोङो बेक खालामफिनबानो जाबाय भिडिअ नायनानै कमेन्ट हरलायनानै खालाम आरो पुर्ण फुल भिडिअ नायना दे पुर्ण हाज'वारि नोंखौ फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामनो होदो आरोना नङाबा आनसाब जाफिनि बायदि नङाबा आनसाब जाफिनो ना आंनाबो बिदिनो बिराद आनसाब जालांबाय थायो उनाव भिडिअफोरखौ नायलायफिनबानो फैफिनो आरोना फैनायालाय आनसारफोरा पुर्ण हाज'वारि लोगोफोर आंबो खालामनोसै पुर्ण हाज'वारि नोंखौ नै दावहारु ब्र'आ सापर्ट खालामबायनो आरोना दावहारु अफिसियेल ब्लगआ नोंखौ सापर्ट खालामबायनो बेनिफ्राय नोङो बेक खालामबानो जाबाय भिडिअ नायनानै जोंहा फुल भिडिअ नायनो होदों सनाराम बसुमतारी जोंहा पुर्ण हाज'वारि नुटु बेक नोंथ' बेक हरासै होनना बुंदों आरोना पुर्ण हाज'वारि नों बेक हरासै नामा सनाराम बसुमतारीनो सनाराम बसुमतारीया बेक मोनाखैनो बेक हर भिडिअ नायनानै कमेन्ट हरलाय होनबा मिथिलायो आरोना बेक हरलायनायखौ भिडिअ नायलायना बेक हरलायबानो जाबाय
पुर्न हाज'वारि नोंखौ बेक हराखै होनना बुंदों। साबा दं माथो सोरबा नायलायगासिनोसो नामाथाय दे कमेन्ट हरलाय दे नायनानैल' थानाङा। कमेन्ट हरलाय दे लोगोफोर। जोंहा एस बड'आबो फैदोंमोनलै लाइभआव थांनो मोनासै आङो। राजु बसुमतारी फैदों। पुर्न माथो बेक हरासै भिडिअ नायना सापर्ट खालाम। आनजाफिनो आनजाफिनोथ' आरो भिडिअ नायना सापर्ट खालामनांगौ। पुर्नआ थांदों नामा सोरनिबा चेनेलाव थांदोंदां। सोरनिबा चेनेलाव थांदों इयो सापर्ट खालामनो। दावहारु ब्र'खौबो सापर्ट खालामनांगौ इया। फैफिनगोन र' इयो। दे कमेन्ट हर दे लोगोफोर। जोंहा सोरां बसुमतारी फैफिनलायबाय। पुर्न हाज'वारिया एसे बेस्थ' जाबाय लोगोफोर दा दसे थाना खालामफिनगोन लोगोफोर एसे नेना थाथ'दे। सोरां बसुमतारी नोंलाय बोरै मिथिखो पुर्न हाज'वारिया बेस्थ' होननानै? नों सानैजों जमा दं नामा? दे खोन्थाहरलाय। मा मावदों बेलाय सोरां माबाया पुर्न हाज'वारिया? बसुमतारीया आंजों लोगोसे दं खामानियाव थांबाय बियो। पुर्न हाज'वारिया खामानियाव थांबायनो माने एसे बेस्थ' दं होनदों। आं बेजों दंनो। जोंहा 6 जन दङ दाबो। दे कमेन्ट हरलायलाय। मा खालामखो? हा? बिसिनायानो दोलाजोब्बायसो माथो। सोरां बसुमतारी बिथाङा बुंलांदों आं दा दसे थाना गासैखौबो बेक खालामगोन होनना। दसे थाना बेक खालामगोन होनना बुंलांदों आरो ना पुर्न हाज'वारिया। जेबो नङा खालामलायबानो जाबाय खालि थगायलायनाङाल'। दावहारु अफिसियेल फैबाय जोंना फैफिनदों। आं बिजि जाबाय दे ब्र' आं थांथ'नोसै। दे दावहारु ब्र' बिजि जाबायब्ला जेबो नङा। जेबो नङा दे बिजि जाबायब्ला।
दे कमेन्ट हर दे साथाम दंमोन माथो कमेन्टखौनो हरालै माथो बिसोरो आंना चेनेल गैया लोगोफोर पुर्ण हाज'वारिनि थाखायसो हाबफादों बाय लोगोफोर जोंहा सोरां बसुमतारिना चेनेल गैयानो माने पुर्ण हाज'वारिनि थाखायसो हाबफादोंनो पुर्ण हाज'वारिनो बिना होदो आरोना नोङो नोंबो सोरां बसुमतारि नोंबो साब खालामना हो मानसिफोरनो साब खालामना होनानै नोंनि थाखायबा पुर्ण हाज'वारिनो होनांगौ आरोना नोंनि थाखाय नोंनो होनाङा ओंखारलांजोब्बाय गासिबो सानैल'सै दे कमेन्ट खालाम दे जोंहा साथाम फैफिनबाय खैथा जाखोलै टाइमा 11:54 12:30सिमसो थानोसै सिरि जाजोब्बाय गासिबो जोंहा सनाराम बसुमतारिया बुंदों नोंना पस्ट होजाबाय नामा ब्र नोंना पस्ट होजाबाय नामा ब्र होनना बुंदों माखौ होनदोंथाय सनाराम बसुमतारि नोंना पस्ट होजाबाय नामा ब्र आं बुजि मोनासै दै सनाराम ब्र नों माखौ होनदों खोन्थाहरफिनलाय सनाराम ब्र मा होनदोंमोन माखौ होनदों नोङो सोराङा ओंखारलांबाय नामा सोरां बसुमतारि दे सोरां बसुमतारि आंनिखौ सापर्ट खालामदो नों पुर्ण हाज'वारिनो हरगोन आं सापर्ट
मोनसेबाव सोरां बसुमतारी नोंखौ बुंदों जोंहा सनारामा माने नों सनाराम बसुमतारीखौ सापर्ट होनो नांगोन आरोना इयो पुर्ननो हरगोन माने पुर्न हाज'वारिनो जोंहा सनाराम बसुमतारीनाव आइडि दंबोयोनो बे आइडिजों हरबावगोन आरोना पुर्न हाज'वारिनो ओंखारलांबायसो नामा बेबो सोरां बसुमतारीया ओंखारलाङाखैबा कमेन्ट खालामलाय कमिउनिटि टाब अन जाबाय नामा सोंदों कमिउनिटि टाब आंबो बारा मिथियाखै दे सनाराम ब्र आंबो बारा मिथिया आंबो मैयानिफ्रायसो फैदों ना लाइभखौ आं जादोंना जायाखै आंबो मिथिया आरोना मैयानिफ्रायसो फैजेनदों आंबो जोंहा ओंखाम रानि फैदो लाइक होबाय आं अके बाय फ्रेन्ड आं बिजि ओंखाम रानि जोंहा लाइक होनो फैदों आरोना आब' ओंखाम रानि आब' दे लाइक होनो थेंक इउ आब' दे आंनि चेनेलाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ जोंहा ओंखाम रानिया थांफिनसिगोन नामा कमिउनिटि टाब एनेबल जाबाय नामा नोंना कमिउनिटि टाब एनेबल जाबाय नामा नोंना होनना बुंदों आं खालामनायाखैलै ब्र आं रोङाखैना आं जेबो आं मैयासो लाइभ फैदोंना आं बिदिनो माबायदि खालामनांगौ आं मिथिथ'वाखै आरोना आं थांबाय बाय फंबाय थेंक इउ आब' दै थेंक इउ आंनि लाइफआव दसे नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ दे जेबो नङा दे बिजिबा थांबानो जाबाय खुसि आब' ओंखाम रानि ओंखाम रानि ओंखाम राजाया बहा दं जोंहा ओंखाम रानिया ओंखारलांफिनबायदांलै बिजिथारनो ओंखाम रानिया जोंहा ओंखारलांफिनबायदां टमाटर बना रहा हूँ टमाटर सिर्फ टमाटर खाना है क्या नहीं तो खा ले दे कमेन्ट होलाय सानै दङ जोंहा ओंखारलांजोब्बायलै गासिबो
बेसे आइडि दं नोंना? आंखौ सोंदों ना ब्र'? आंना आइडिया मोनसेल' दे, बे मोनसेल' आंनाव आइडि गैया बारा। आंना बे आइडि मोनसेल' आरोना। आइडिखौनो बानायाखै आङो। सनाराम ब्र' आंना आइडिया मोनसेल' दे, बे मोनसेल' आंना। आं आइडिखौनो बानायाखै, माने मबाइलाथ' गंनै दङ होमबाबो आइडिखौनो बानायाखै आङो। कितना बजे चालू करेगा? 1 बजे। 1 बजे। सूख गया पटिया? ओंखारलांजोब्बायलै जोंहा। सोर दङथाय? सनाराम ब्र'आ दंना दाबो? जोंहा उमेश हाज'वारि फैदों। हाय हेल'। थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दै उमेश। माबोरै खबरफ्रा? ओंखामफोर जाखांबाय नामा? मोजां, दे मोजाङानो जानांगौ। मा ओंख्रि जानायमोन? जाथ'वाखै आरोना। डिउटि गैया नामा दिनै? डिउटि गैया उमेश? जोंहा सनाराम ब्र'आ थांबाय नामाथाय? थांजोब्बायलै उमेश मानसिफोरा, दहायसो फैदोंमोन। 8 जन 9 जन फैदोंमोन दहाय, थांफिनजोब्बाय। पुर्न बैनायाबो फैदोंमोन, पुर्न बैनायाबो थांफिनबाय। बाय ब्र', सनाराम ब्र'आ थांसै नामा? दे थांसैब्ला एसे बिजिब्ला थांबानो जाबाय। रावबो गैलाबा दोनदो। दोननोसै र', बारा गोबाव थाला, दसे थाबावनोसै। जोंहा उमेशआ रावबो गैलाबा दोनदो होनहरदों। सम मोननायखाय फैदोंमोनलै आङो, एसे बेस्थ'ना, बेनिखाय सम मोननायखाय दसे फैलाबायदोंमोन। मा ओंख्रि जाखो? उमेश बिखुंगुराबो लाइभ फैलायबायलै जोंहा, बिखुंगुरा। मोजांना खौरांफोरा? मोजाङानोलै आंना खौरांफ्रा। मोजाङानो सोलिगासिनो। जाथ'वाखै आं। जाथ'वाखैना?
आंबो जाथ'वाखै दसे थाना जागोन र' लाइभखौ दोनखानोसै ओमफ्राय जाखानोसै दसे थाबावनोसै लाइभआव भिडिअ आपल'ड होनो हायाखैलै होनबा भिडिअ आपल'ड होनो हायैखायनो लाइभफोरखौनो फोसावलाबायनांसिगोन भिडिअ आपल'ड होनो हाबालाय लाइभ साइभ फैलामोन आं मैं क्यों नहीं करे कितना साफ सफाई रहती है देखने नहीं करती हूँ ये गंदा है ये गंदा है तेरी नर्मदा ना तेरे रूम में ऐसा नहीं है हमारे इधर सफाई रहता तो वो सफाई रहता है इधर की बात है बस दवा कर रहा रिना बसुमतारी फैदों जोंहा हाय होनदो हेल' रिना बसुमतारी आंनि लाइभआव जइन जाफैनायनि थाखाय थेंक इउ लाइक दाननो दे थेंक इउ दे लाइक होनायनि थाखाय रिना बसुमतारी जोंहा माब्रै खबरफ्रा ओंखाम जाना फैबाय ना ओंखाम जाखांबाय दा मैंने बोला कि मेरा पेट खराब है गंदा है इधर नहीं रहे जाओ बाबा अमेश थांबाय नामा नोङो कमेन्ट होलाय अपना चलो जाओ मैं तेरे रूम में नहीं हूँ तू जा मेरे बिस्तर पे है ना अमेश हाजरे होनदों रिना फ्रेन्ड मा ओंख्रि जाखो मानसिफ्राबो हुरागासे फैयो हुरागासे थाङोलै दसेल' हुरागासे होसिगोनलाय दसेनो हुरागासे लांजोबलायसैलाय थांलाय फैलाय जाबाय थायो दहायसो जेव जेव फैदोंमोनलाय आरो थांफिनजोब्बाय दे नोंसोर फिल्म नायनो आंनाव कपिराइट फैजोबसिगोनलै रिना बसुमतारिया उनाव जोंहा दंगासिनो ना जोंहा रिना बसुमतारिया दंगासिनो अमेश हाज'वारि जोंहा नैबे रिना बसुमतारिजों फ्रेन्ड दंना गैया फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामना ला 50% थांबाय माथो आंहा माबाया एमबिया फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामना ला अमेश हाज'वारि जोंहा रिनाया नुदों आंजों लोगो गैयाबा कमेन्ट 100% बेक कमेन्ट होनांगौनो अमेश रिना बसुमतारिजों फ्रेन्ड गैयाब्ला कमेन्ट होनांगौनो इनि भिडिअ'आव इयो 100% बेक हरगोननो ब्लु खालामना होलाय अमेश दै आं ब्लु खालामना होनि र' नोंनो दे ब्लु खालामना होबाय दे सापर्ट खालामलायबानो जाबाय भिडिअ'खौ एसे गोलाव नायनानै कमेन्ट हरना हो आरोना नङाबा आनसाब जाफिनो
ओंखारलांजोब्बायलै रिना फ्रेन्ड गासिबो दहायसो फैदोंमोन माखासे मानि आरो थांफिनजोब्बाय सब गावबागाव बेस्थ' दंजोबो मालाय खामानिफोराव मा ओंख्रि जाखो रिना फ्रेन्ड थांबाय नामा तुलुमनि बर' मा भिडिअ हेगारलायखोलाय ओंखारलांस्लाबजोब्बायसो नामालै गासिबो बेग जाथ'बाय रिना आब' बेग जाथ'नोसै नामा आब'सो होनबाय आरो ना आं रिना नोंखौ रिना फ्रेन्ड बेग जाथ'नोसै आरो ना उमेश हाज'वारिया सापर्ट हैदोंमोन नामाथाय नोंनो रिना बसुमतारी रिनाया बेगसो जानोसै होनदोंमोनलै रिना बसुमतारी थांबायसो नामाथाय जोंहा उमेशआ सापर्ट खालामबायनो बेग खालामफिनबानो जाबाय उमेश कमेन्ट होखादो दा भिडिअ कमेन्ट होखादोंबा बेग खालामफिनगोन इयो ओंखारलांबाय खोमा रिनाया जोंहा कमेन्ट होना दोनबा बेग हरफिनो आरोना गासिबो होदों भिडिअखौ नायनानै भिडिअखौ नायनानै कमेन्ट होबानो माने बेग हरफिनो आरोना गासिबो मानसिफोरानो थांफिनजोब्बायलै उमेश बेसेसो थांखोलै उमेश नोंना उमेश दसेल' फैयोना औलै दसेल' फैयो मानसिफोरा
सबबो गावबागाव बेस्थ' जाजोबो ना, गावबागाव खामानियाव बेस्थ' जाजोबो। ओरैनो दसे नुजाफैनानै थाङो आरोना, माथो खालामनो आरो बेस्थ'ना गासिबो। लाइक होआखैबा होना हो उमेश। गैया जाथ्राखै, गैथारा। माने लाइभआव फैबाय थानांगौ होमबासो जायो। आंबो मानसिफोरनि लाइभआव थाङै थाङैसो एसे बारायनो हादों। होखांबाय दहायनो होखाबाय, दे होखांबायबालाय। दा मोनायाव सम मोनबा फैफिननांगोन र' एसे। दा मोनायाव फैदो, दा मोनायाव फैबावगोन आङो उमेश। हादान गेमाराबो लाइभ होदों दासो। लाइभ होसोदोंलै मानसिफोरा। मनिल ब्लग